Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जोंहा शुटिं सोलिगासिनो आरबि फिल्म प्रडाक्शनावहाय शिवाजों आंजों गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो गाइस नोंथांमोना बे निउ इयारनि बोथोरावनो निउ इयारनि सिजनावनो नुनो मोनगोन आंबो बिराद एक्साइटेड लोगोसे जोंहा शुटिं जोबखांनायनि उनावहाय जोङो जोंनि जा मेकआप आर्टिस्ट आब' जना स बेनिनो रेस्टुरेन्टावहाय जोङो जानो थांनो नागिरदों मा मोनो माबोरैहाय बबेखिनियाव नोंथांमोना नुलांगोन बे भिडिअखौ नायनोबानो स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स दायो जोङो थांनोसै आब'मोननिफ्राय बेबो न'आव थांसिगोन तामुलपुराव ओमफ्राय न'आव साननैसो थानानै दिल्लीयाव थांसिगोन आरो रंगियालासिम दोनलांनोसै लाकिलि मियानो थानो लागामोन जोङो मेंनानै शुटनि थाखाय ओरैबायदि मेङो स लाइक वी कुडन्ट गो दिनै थांसै ओमफ्राय रंगियालासिम गेमसे दोनलांनोसै जोङो बे चलते है आब' जनायाव थाङाखैमोन नालाय जोङो तो आब' जनानि याम रेस्टुरेन्टआव खेबसे नुजाहैफिननोसै औ बेना याम नामा नामानो वाह खाना भी याम ही है नोट ओमफ्राय प्लास दा आं गेमसुनि एमजि सालायगासिनो आरोना स माबायदि मोनदों सालायनानै Of course, yeah, like it's cool, very cool. जा comfortable का, like it feels very luxury. आं screen को नायना नों आं आसुर जादों like normal tablet आबो हानाय नङा आरोना जोंनिया. Plus comfortness आथ' so at this range जेसांखिनि budget I think like this is the most luxurious car आं दिनैसिम मोनदों आरो. Space ओमफ्राय like जों बायदि गोजौ मानसिनि थाखाय spacious गारि नांगोना. So very spacious, leg space about मोजां, even height is comfort. It's all good. I'm enjoying the drive, yeah. दायो जोङो फ्लाइअभारावहाय थांगासिनो फ्लाइअभारनि खाथियावनो फ्लाइअभार खाथियाव एसे बारनानै मैयाबो जों फुल डे ओरैनोसो दंमोन दंनाया खिन्थु एसे रेस्ट लाबाय आरो मानो होनबा कन्टिनिउसलि साननै सानथामानो जादों जोंहा प्रेक्टिस लानायजों लाबजों माने मेंबाय माबाय आरो डान्सफोराबो ओरैबायदि प्रफेसनेलफोरासो खालामो उपाय गैया आरोना जों हागौआबाबो एकदम ट्राइ खालामदों आरोना जोंनि बेस्ट होनो स नायनोसै नोंथांमोना मोजां मोनबानो जोंबो हेपि आरोना जे हार्ड वर्क खालामनाया so it's all about like नोंथांमोना जेसां एप्रिशिएट खालामगोन जोंनि जेसांखिनि जों शुट खालामदो जों जे प्रडाक्ट लाबोगोन so जुदि नोंथांमोना मोजां मोनबानो like that's the success for us बेनो जोंनि थाखाय सक्सेस आरो जोंनि थाखाय नङा होल टीम होल आरबि टीमनि थाखाय बेनो सक्सेस आरो बहुत एफर्ट्स नांदों लाइक आंथ' दिल्लीनिफ्राय सफैनाय लोगो लोगोनो न'आवबो थाङाखै बेस्रा 6 मान्थ जाबायनो स आं फुंनि 4टायाव दिल्लीनिफ्राय टेक अफ खालामदों जेरैबायदि क'क्राझार सफैदों इभिनिंआवनो आं डान्स प्रेक्टिस खालामदों स ओवरअल एक्सपिरियन्स वाज रियली गुड प्लास गेमस्रि फर्स्ट प्रजेक्टमोन नालाय really I'm बहुत excited man arena finger crossed and to be honest I'm happy I'm really happy with the first project plus the chemistry is in the the project was in the chemistry lab I think hopefully नोंथांमोना मोजां मोनगोन like so I'm really happy I'm more excited जाना दं like final product होनायनो नोंथांमोननिसिम लाबोनो moreover आं मार गोबावनि उनाव ओंखारफिनगोन so let's hope for the best आरो मोनसे बाव सरप्राइजआ बेनो जे जोंना गोदान जोंनि जिडि प्रडाक्शनावबो एसे बरिया कनसेप्ट लानानै जों गरम मसाला लानानै फैगासिनो आरोना जिडि प्रडाक्शनावहाय प्लास निउ इयारा फैथोंसै 2024 स बेखौ जोङो वेलकाम खालामगोन आरोना मोनसे धमाका भिडिअजोंहाय so एक्साइटेड बेनि थाखायबो जोङो I'm very excited let's see माने सिगनानो बेयाव गासिबो मा पुरा धाबा गोजा नामा धाबा रेस्टुरेन्ट गासिबो धाबा गोजा पुरा लाइन बे आब'नि एसे सिगां टेम्परारि अभी आब' जना नै आब' जनानि रेस्टुरेन्टआ याम रेस्टुरेन्ट ओमफ्राय नैबे क'क्राझार फ्लाइअभारावनो आरो
आब' जनानाव कफि लोंदों ओंखाम जाबोनानै उदैया जायगायानो गैला जायगा थानायबा जागौमोन पेकिं खालामनो होबाय जालाङाबा आब' जना दोनथ'दोंमोन ना आब' जनायासो नायगासिनो दां ब्लगखौ औ नै आब' जोंहा गथ' गोथाव जानानै फैखादों आब'रिया मोननाव ना औ अमा बेदर लाफा अमा भाजि गुमा मा दंमोन थेवबाबो नोंनियाव नामनि जाबाय आरो गाज्रि मोनगोन ना नङाबा औ नामनि आन्था होनदो नामनि आन्था जों नोंखौ अनो नालाय हाबखाबाय मिनिबावगोन बियो नायनानै मिथिबाय बे खोनाना मिनियाबा बेनोनो फार्स्ट हरगोन आं आपल'ड होखांनानै फै जाबाय जोंना नै पेकिंसो खालामबाय आब' जना नै पेकिंसो खालामबाय जोङो जानो टाइम गैला हेपि आर इउ हेपि थांसै दायो जोङो थुदो गरमथार सान्दुंथार आंखौ मा होनहरदों मिथिबाय रावबो गावनो थाङो इसेबां जल्दि आरो गावनो लेट खालामोनो आंखौ गोबाव नेबायना गुमियाबो दिनैहाय जोङो हायना हटेलाव फैदों ओमफ्राय हाबखांलां गाज्रि आरो दिनै ओंखाम जाखाबोनाय उदैया फुरा स्पेसानो गैला जागोन र' एबार क'क्राझार फैबानो औ क'क्राझार फैबानो आं जेरावबो हाबखाया फार्स्ट हायना हटेलावनो जागोन आरोना आंना आमफ्रायना बेयावनो जाफैगोन सिबाजों आंजों नेक्स्ट टाइमाव ना सिबा मालाय बेहा जाखांखानायनो दहाय आब' जनावनो थांबाय होनबाय आंनि फार्स्ट टाइम ओमफ्राय गावहा आंहा जाखांखानायसो जाबाव ओमफ्राय आरो बेयावबो गावहा जाखांखानाय एबार फैबा जाबाय सिनायखायो ना आब'आ आंखौ फैबाय थायो आं खाथियाव थायोना सिनायखायो फैबाय थायोना आब'आ सिनायखायो होनना फैबाय थायो औ मेरला जाफैबाय आं दाखालि नुनाय बिथांमोनानो आरोना हायना हटेलनि अनारा स' नेक्स्टआवहाय ओरैनोथ' लावदुमनि फिडबेक मोननानै आं बिराद जानायनि लुबैखांनो थाखायो आरो बिराद गोथाव जाहोहरो बेनि थाखायनो लोगो मोनबावगोन नेक्स्टआवहाय ना